Good morning, guys. Welcome back to my channel. My name is Paila Basumotari. How are you all? Love you? Okay. Thank you very much. So maybe fine. Okay. So today, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव नैबे बिफां सायाव जिरायनानै गोदान मोनसे टपिक लानानै फैलायबाय लोगो नोंथांमोन। दिनैनि जि टपिकआ स्कुलनि सोमोन्दै फोरमायनो सानदों। गंसे स्कुला अनेस्टलि गोग्गो थिग बेबायदिनो इउटुबनि जि प्लेटफर्म सेम एखे लोगोफोर बाट लेकिन मैं नहीं बोला स्कूल में नहीं जाओ ऐसा गलत मत समझना ओके गाइड्स लोगोफोर आं बुङाखै माने स्कुलाव थांनो नाङा फरायसालियाव थांनो नाङा बिदि गोरोन्थि माने बुजिनो नाङा लोगोफोर ओके स्कुल होननानै बुङोब्ला 6टा स्पेलिं थायो एस माने स्टाडि फरायनांगौ गोसो होनानै फराय सि माने कालचार हारिमु सोला बियो बयखौबो अनो बियो हारि बासिया जाहैदों लोगोफोर रावखौबो मुगैया जाहैदों लोगोफोर अनेस्टलि गोग्गो बियो ओरैबायदि गोथार जाहैदों इम्परटेन्स बावहाय माने जोबनो गैयै गोहो दं जाहैदों लोगोफोर अर्डारथि आयेन आब्रुथि गोनां बावहाय ओरैबायदि मा सोलोंनो हायै जाहैदों लोगोफोर उदां सोलोआरि लिबारेल उदां सोलोआरि बावहाय फरायसानि गुन माखासे मैला गैयै गोसोजों सिमां सुजुनांगोन लोगोफोर लेथ्रा खालामनो मोननाय नङा साखोन सिखोन खालामनांगोन बाट नाथाय नोंनि बा आंनि लाइफआ साक्सेस जायो जाया बेयो उननि बाथ्रा बेखौ गड अबंलावरियासो मिथियो लोगोफोर ओके बेखिनि लोगोफोर बे भिडिअखौ हाजासे शेयार खालाम लोगोफोर आरो कमेन्ट खालाम बिदिनो आं नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदान टपिक लानानै फैबाय थागोन लोगो नोंथांमोन थेंक्स फर वाचिं बाय बाय खुलुमबाय लोगोफोर